दिनैहाय रायजोफोर एसे बेरायहैनि एसे गोजान जायगायाव ओंखारलांनि आरोना न'निफ्राय बेसेबां थाबाय थानोब्रा न'आवलाय ना बानाय मोनो आरो खर'फ्रा खामानि होआ न'आव हाबनानै थाबाय थाबा एसे बाहेरायाव ओंखारलांनि दिन्थिलांगोन रायजोफोर थांगासिनो आङो नै रेडि जाखाबाय बेग सेग लाखाबाय ओंखारलांनोसै आरोना थ' बिदिब्ला जागायलांदिनि गोलाव खालामा ब्लगखौ थाबैनो फोजोबगोन आरो एसे दिन्थिलांनो लादों नायलांबाय थायोब्लानो जाबाय न'निफ्राय ओंखारबाय रायजोफोर आङो थाबायलांगासिनो नै एसे थाबाय थांगासिनो आरोना थाबायलांनोसै सिगाङाव माने गंसे रिक्सा नेनानै दं थ' मालायफोरना कारासो नेयो आंनिया माने रिक्सासो नेनानै दं आरोना थ' थांगासिनो एसे दिन्थिलांगोन आङो दा फाइनालि रिक्सायाव गाखोबाय नै बरियानो थांबाय थानोसै आरोना मालायफोरा काराव गाखोनानै थाङो आंना रिक्सासोलै उपाय गैया फोथारजोब रङियानिफ्राय एकदम गसंनानै फैबाय लोगोफोर आङो माने गुवाहाटि फैदोंमोन दासो जिरायनो मोनबाय आं फैयै दा जुरत फारसे थांगासिनो आरोना सिराखाना एसे जिरायनो मोनबाय बेखायनो भिडिअ सिडिअ सेबबो लानो हायाखै आरोना गसंनानैलाय आरो माहाय लानो हालाबायनो भिडिअ थांगासिनो दं आं दा बासावनो नै एकदम जिरायगासिनो आरो उपाय गैया बासजों फैयाबा गुवाहाटि मोनफैबाय दे रायजोफोर नै आङो एसे साहा लोंबाय एसे फास्ट फुड दखानावनो दा अफिसाव हाबहैदिनि आङो एसे माने खामानि दं आरोना थ' खामानिखौ मावना लादिनि गुवाहाटियाव बेरायनो फैदोंमोन लोगोफोर बिराद गरम दिनै थांगासिनो दा गारि बासजोंसो आंनिया माने एकदम बास नागिरगासिनो आं मोनाखै दासिमबो थाबायगासिनो बिराद मेंबाय नायलांबाय थादों आं थांगासिनो आरोना फाइनालि गाइस मोन आङो दिनै भिडिअ सिडिअ आपल'ड खालामनो सम मोनाखै दै रायजोफोर आङो दा न' फारसे सफैफिनबाय नै एसे गुवाहाटि थांदोंमोन आरो फिसा मोनसे खामानि दंमोन आरोना बेखौ लानानै आङो एसे गिदिंनानै फैबाय आरो नोंथांमोननो आङो दिन्थिखाबाय थ' बिराद मेंनाय मोनबाय आरो गरम गुवाहाटियाव मार गरम थ' गोलोमफ्रुबोजोब्बाय लाइन बास ना थ' गोलाव खालामला आरो भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय